समनिफ्रायनो गोबां खैदां खैफोद लोगो मोनबोदों। बेखौ सौसि सौसि बर'फोरा दिनैनि बे थासारियाव सफैदों आरो बिथां बनजित मन्जु बसुमतारी सारनि फिन इयुन जोलैया माखासे भट सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सिगाङाव दोननानै आवगायनो थाखाय जांजि खाफ्रादों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जावरिखांनाय नेसनेलिज्म हारियारि सानस्रिखौ फोजाखांनानै जों बनसुजों लोगो लाफानांगौनि थागिदायाव बर'फोरखौ फिन खेबसेबाव गिदिर मोनसे संग्रामनि गेजेरजों जोंनि थांखियाव सौहैनो थाखाय बिथाङा बनसु जानो खावलायदों आरो जोंबो जिल्ला कमिटि जानानै साफ्रोमबो रायजो राजा इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ खावलायो आरो दिनै बेवहाय खोन्दोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो। दिनै बनसुआव थानानै बर' बिमाखौ सिबिनो थाखाय खाबु मोननाय, बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो मोननाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोननाया जोबोद खाफाल गोनां बाथ्रा होननानै आं सानो आरो फोथायो। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि खोन्दोनि आरो इन्टेलेक्सुवेलफोरनि साजेसन लानानै जोङो खामानिखौ आवगायलांनांगोन। सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ आसि फासे थानानै जेब्लाबो साजेसन मदद होनांगोन आरो खोन्दोनि बिथांमोना माखासे बोसोनखौ मानिनानै सोलिनांगोन आरो गोथार मोनसे बर'खौ मास्टार रेस दानायावहाय मैखोम मदद होनो थाखाय आङो बयखौबो खावलायनानै दिनैनि बे फिरफिला दैखांनाय हाबाफारिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। लोगोसे जोंहा बेखौ जोबखांनानै जानाय हाबाफारि दङ, बेयाव जोङो बेखौ आवगायनो नाजागोन।